आंनि मुङा मुसिमारिया बर' आंनि फिसालानि मुङा श्री कुनाल बर' आङो हरसिंगा खान्थालगुरि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आङो माने बेखौनो बुंनो सानो आंनि दा फिसालानि फरायनाय बेलायाव जि गथ'आ जाहा IIT मोनदो हायद्राबादाव बिनि थाखाय जोंहा रांखावरिनि थाखाय बहुत गोनांथि बिनि थाखाय सोरबाफोर माने जोंनि BTC नि चिफ हाग्रामा महिलारि सारखौनो आङो अननानै माने रिक्वेस्ट खालामदो आरो आंनि बे रांखान्थि बेलायाव मदद खालामगोन होननानै आं माने बेखौनो जेनेबा दिनैनि बे सानाव बुंफुरनानै होनाय जाबाय आरो नाथाय आंनि गथ'आ जे फरायनो गोसो नाथाय जों आरो थाखा फैसानि बेलायाव जोङो होनो हायाखै नाथाय बिथांमोना जे अननानै जि 4 बोसोर फरायनांगौ आंनि गथ'आ 4 बोसोर फरायनो थाखायथ' जि जोंहाथ' बेबायदि रां खावरि गैया जा आंनि हौवाया आंनि फिसाया माने बेटारि गारिसो सलायो नाथाय आरो जोंहा जेबो न'खराव गैया जेबो बिनि थाखाय जों रां खावरिनि थाखाय गोनांथि जानानै फैदो बिनिखायनो आं हाग्रामा सारखौ गुरैयै खावलायनाय माने आंनि फारसे आरो अननानै बिथां सारा जोंनो माने एडमिशननि फिसखौ जोंहा एडमिशना 22 तारिखआव जागोन एडमिशननि फिसखौ होगोन होननानै आं आसा खालामदो आरो बेनो आंनि गुरै खावलायनाय माने बिथां सारा जे बहुत माने हेल्प खालामदों बिनि थाखाय जोंखौबो जेनेबा जाहाथे सारा हेल्प खालामो बिनि थाखायनो आङो बे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंफोरनाय जाबाय आं माने दा IIT हायद्राबादाव माने बिटेक खालामगोन बिटेक खालामनानै कलेजाव माने प्लेसमेन्ट मोनखायो आरो जोंना डाइरेक्ट माने कानेक्सन थाखाय माने कम्पानिफोरजों माने डाइरेक्ट साकरि मोननायनि फिक्स थाखायो आरो ना एसे खस्थ' खालामनांगौ आरो बेयाव होदोंमोन एन्ट्रेन्सआ माने इयो अनलाइन मोडसो जायो माने JEE मेन आरो एडभान्स थायो आरो फार्स्टआव JEE मेनखौ क्वालिफाइ खालामग्रोनांगौ ओमफ्रायसो एडभान्सखौ होनो मोनो कचिंफोर लादोंमोन कचिंआ माबायाव अइल प्रज्ञान सुपारथारटि नगावआव लादोंमोन ओमफ्राय दाहाय बेवहाय थांनोबाथ' गोबां खिनि रांनि खरसा गोनांथि जायो IIT हायद्राबादाव ना जायो न'खरनि अबस्थायाबो मोजां नङा मा सानदों माबा मोनसे खालामनांसिगोन आरो ओमफ्राय गोसो दोङो फरायनो गोबां फरायनोथ' गोसो दङ आंनि नामा मुस्रि जादु बर' आं हरसिंगा खान्थालगुरि डिस्ट्रिक्टआ उदालगुरि आं बेखौनो बुंनो सानो जे फिसालानि बेलायाव आंहा बिराद रांखावरिनि गोनांथि फिसालाया हायद्राबादाव IIT फरायनो थांगासिनो दं बेयाव रांनि गोनांथि जादों बेखाय सार हाग्रामाखौ एसे अनसुंथाइ हरनो थाखाय आं गुरै खुलुमनानै खावलायहरनाय जाबाय